खुलुमबाय नोंथांमोना गोजाननि नामा आं गरमसो मोनबाय माथो 100 बोसोर जुलि जाबाय नालाय गरमजोंनो आं गथाखौनो गानो हायाखिसै आं हामबाय होनदों नोंथांमोननि बे 100थि बोसोरारि जथुम्मायाव अर्थात जुबिलियाव फैनानै नोंथांमोनजों लोगोसे सल्युसन मोननो हाबाय हामबाय होनदों आरो लोगोसे जोंहा दानिसो मेथाइ खनगिरि जोंहा बिथां ब्रादारा थांबाय बिथांखौबो हामबाय होनदों जोबोद मोजां मेथाइ खननानै जोंनो लागै रंजाहोबाय गोजोन होबाय हामबाय होनदों आं बे समायाव गिबिनिफ्राय फैयै जायफ्रा जोबजासिम थायो बिसोर साबसिन स्पटखौ मोनजायो थारमाने बुजिदोंना जायफ्रा थांबाय बिसोरो माने आद्रा सिदा जाहैबाय आरो जायफ्रा नोंथाङा खस्थ' खालामदों थादों बिसोरो माने साबसिन स्पटखौ मोननो हायो आरो जों साथामनि गेजेराव जोंहा आइटेमा बेलेग बेलेग थायो गावबा गाव बाहागो थायो आरो दा नोंथांमोना आंनि बाहागोखौ नायदो जोंहा जे माइक खोनाबाय हादों आं बिनिनो मोनसे इक' साउन्ड होनो दे इक' माबोरै जायो दे जागोन ना गिबियावनो जोंनि आफा इसोरखौ हामबाय होनदों मानोना बे गोथां इसोरा बोलोग्रासिन इसोरखौ जों हामबाय होनो बिनि अननायजोंनो जों दिनै 100थि जुबिलिखौ मोननो हाबाय बाख्नायदो आखाइ खबदो आखाइ खबनो होदो माबायसै आं बे समायाव एम्बु गाबनायजों जागायजेननोसै आरो एम्बु गाबनायजों नोंथाङा खोनाबायना जेब्ला दैज्लां बोथोर सफैजेनो बै एम्बु पार्टि मासे दङ आरो बेबायदि गाबजिनो हमो अखा हायोब्ला बेनि आवाजखौ होनो दे No. मासेया बुङो एस मासेया बुङो न' दानि कम्पिटिसन जासिगोन नेबा बिसोरो बिराद माने आलियाव बारखोजोबदों आरो गाबखौनो हायो दानियाबो बैसोरो मा जाबावगोनथाय सासे आइजोआ माने बेमार जादों आरो बेमार जानायखाय डाक्टरनाव थांबाय आरो डाक्टरा सोंबाय आइजोखौ কি হয়েছে বাইদেউ আপনার কি কম ডাক্তার বাবু সদায় দিন জোরে জোরে সদায় দিন জোরে বখার হয়ে থাকে কোনে তই আৰু মই ডাক্তারजों आइजोनि बिया माबा जायोनो माने लोमजायो आरो लोमजायो कोने तय आरो মই सानसेखालि सासे बे आइजोआनो गुवाहाटियाव मोनदों आरो थांबाय थादों बासाव खालामबाय थादों आरो खेला हिसाब बिराद खस्थ' मोनदों आरो दा बे खस्थ' मोननायखौ माने माबायदि बुंगोन आं जोबोद खस्थ' मोनदों नोंसोर आं एसे दावखोलांनायखौ माने बर' दानसायसिगोन एसे दावखोलांनायखौ आरो एसे माने अल' दाउ माने मुर्गि लांनो रया बियो जागोन एसामिसाव जाहैबाय आरो दादा मैं बहुत खस्थ' पाइसे अल' मुर्गि रया जोंनाव सासे आइजो दङमोन बिथाङा माने बे गोदनायाव सानाय आरो डाक्टरखौ बिदि लिंहरबाय आरो डाक्टरा सोंबाय কি হৈছে বাইদেউ মোৰ এই গলত ভাত খালেও চাই পানী খালেও চাই ভাত খালেও চাই পানী খালেও চাই হা কি গলত চুকু আছে চাই থাকে নাই সদায় দিন ভাত খালেও চাই পানী খালেও চাই কি ঔষধ খালে ভাল হ'ব চাৱাটো सायो नायनो बिग करे बुङोना बुंनो हायासै आरो जायना जाया बिदिनो आरो
जोंनि गेजेराव थायो बेनिखायनो गोबांखौनो सोलोंनो गोनां जायो आरो जेब्ला जोंनि गामियाव हाबा जायो बरदिन जायो जों मोसायोना मोसाया बेयाव जोङो गोसो खुला खुसियाव मोसानो हायो आरो जोंफोर केसेटनि मोसाबाय एखे सासेया जि मोसादों बेखौनो एखे मोसानांगोन नामा मोसानाङा खिन्थु बियायावबा जों गोसो खुसि खुलाहै माबायदि मोसानो हायो जों हायो आरो दा मोनसे गामियाव साथाम सेंग्राया बिदि बियायाव बिदि मोसानाय आरो बेलेग बेलेग फर्मुला आरो बेखौ नोंथांमोना खिन्थानोसै आङो गथ'फोरनि नोंथांमोना Kalian langsung berada मा मोसानाय बियो आरो बिसोर गुजुथिंनाय दंनाय गामि फर्मुला आरो सासे बादारा बिदि मोसाबाय आरो थायो बेलेग बेलेग थायो आरो आं सोंबाय थायो ब्रादार मा मोसानाय बियो बेसोर गरे जेब्राबनाय नै बेलेग बेलेग आरो 3 नम्बर बिदि मोसानायमोन लासाखौ लुबैबाय आरो आं बिथांनि सोंबाय मा मोसानाय लायबाय आरो बिथाङा बुंबाय बे जाबाय आगोलनि बोराय बुरैफ्रा नायगौमानि मोसायोमोन नङा बेबायदि आरो दा थायो नालाय दानिया मोनसे प्रग्रामाव थांनाय आरो सासे गथ'आ ओरैबायदि मोसानाय सिएक प्रग्रामाव बे जाबाय पेरालाइज मोसानाय आरो माबायदि पेरालाइज मोसानाय Partisnya maksudnya. Posisinya mau makin apa ya? Pasang mau dong. Ini saya peras dansa kan. Ini kota Belém mau sama gitu. Sebab mesti football team orang sentan football horna hanya orang. Ang sudah hosten sudah mau mesti geder team kelogel ni ba. Ang kohot kamera dah pernah kamera kisi hari mana bikin mereka ya. Kalau itu kau namun jangan, disebab angkul sunnah apa ya? Be filkir orang dance ni ada, break dance. Maka dia break dance ni bikin orang sini. Bocor ya. Ang लोगोफोरा आंनि हेंसो लानो फैदों आरो खिन्थु आंनि मोसानाय खोमनानै माने बिसोर हेंसो लानो हायासै आरो सासे लोगोआ आंनो बल होनो हानायनि दाउ दिसुन आरो बे हरिसिंगायाव सासे गोरलै माबा हैदों आरो मन्थ्रि हैदों आरो हेलिकप्टारजों गुजिनिफ्राय हेलिकप्टार बाखायबोदों आरो माबायदि आवाज जानो खिथिदों नोंथांमोन Ani kuzi pergi kuda pakai lama saya tak boleh di sini kan? Tapi ya, kita kayak gini ada dia kapten Abdul wah pilih boleh macam apa ya? Train aja lah stesen ni fry, telepon ni fry, ni setelah jadi mahu digabar jumpa ini awak sendiri. Mereka macam mana deh? Ini awak sendiri.
नुबाय गेस हगारना दानियाबा बेनोसिगोन सोरगासिनो बार Kamu tangan apa lah? Anggun no, jahab bicara lagi kamu punya ya. Bicara kamu kamu nak anggun, keren no. Kalian malu? Hello. क्या हो गया रे? besok mau sound hendak ada sound, music ni sound. Jadi tanggir berapa zaman tak nak ya? Saya berada di Nusa. Itu saya bisa sebenarnya bawa dia. Bijus. Kamu sampai dengar ada bininya wasin ada. Dan ya DJ pun kami ada DJ sound pun berada. Dan bininya makas music hendak ada yang cuma langsung ada. Ini apa ni sih? Jadi berada di Julia Setan Muzang kalau kita ni. Kamu ni macam ni. Tadi apa sih? Kalau aku malam beli, kalau ni, baru tak bersih kan? Baru ya? Kota ini nama aku. Sektor bersih baik. Punjulun kerana orang ni muda. Ya? Oh. Besok yang Mesin ini hanya ada awas ini naik. Dua macam sudah mini ya, kita biar kemana pun saya. Sasi kalau sasi macam kamu sini tu ada kita mini baik. Awas biasa mini, mau di mini itu mini dia. Ibu apa? Beli minyak air, deh kalian. Zawe nang kau, ah? Alas mesti orang sini. Saya kira di mana sih ya, hak dan saya orang bayar, hak dan saya kira. Biar nah, mungkin saya hak rabar ni mana nak sulai bayar, sulai baju sesuatu ya, nombang lah sulai bayar. Hak rabar ni kalau kau bayar, ada macam tu kita na, sulai bawang boleh, puri putan saya bawang bayar. Puri putan saya ni ke mana bahaya bayar.